नोंथांमोनजों रायज्लायनो एसे फैलायबाय आरोना नुजाफैलायबाय गावजों होननानै अखा हाबाय दं अखा हाबाय थाबाबो बिराद गरम बोथोरा दे मा खबर खोन्थाहरदो एसे लोगोफोर लाइक होबाय दे अबे माथो फैयाखै मइनसादावलाय फैबाय दे जोंहा गुड इभिनिं मनिसा संबाय नामा ओंखाम ओंख्रि मा मावबाय दङ जिरायनानै मा मावनो दा जेबो गैया हर जाबाय जानांगौ लोंनांगौ बेनो आरो नोंहालाय संबाय नामा संबायसो दङ मा ओंख्रि संखो मा ओंख्रि संखो आंहा संथ'वाखैहाय एयारलाइ फैबाय जोंहा हेल' एयारलाइ आंनो नेट सोना हरलाय टिफ्रि 90नि ए नंगौ नामा आंनाबो नै दा कारेन्ट थानायखाय माबाजों होबाय दं आङो वाइफाइजों आंना चार्ज गैबावासो आं वाट्सएपाव मेसेज हरनायखौ नायदोंमोन आङो दासो एसे लेट नुज्लेनदों आरो ना सना बसुमतारी एसे लेट नुजेनदों मोजाङै नायनो मोनथाराखै मा बुंदोंमोनबा नेट गैला आंना दिनै टिफ्रि बोराय एसे दसे फैबाय दे माथो जानायखाय बोरायनिजोंनो दसे थादो आरोहाय होमबा थानो गोसो गैया नामा नोङो मा होनदोंमोन गुमै सना बसुमतारी मानो गाबखो र' आं नायनि मा जादों सेंग्रा देरनायनो गाबबाय थायो गावहा सेंग्रा देखानाय गाबबाय थायो आयो अ बिदिसो जादों घटनाया एयारलाइट गुमै आंनो नेट 90नि सोना हर जागोन दे बैनाय आंना लाइट फैनाया मा जागोनथाय दिनै होनांलाब्रा आंनियाव थादो दिनैयो नोङो उन्दुनोसो ओंखारबाय दंबावो आंखौ थांबाय नामा ओमफ्राय एनसनाया थांखो ना माखोथाय सोर आंना मालायफोरना इउटुबाव माबा भिडिअ होनाया इउटुबाव फैयो ओमफ्राय आंनाव वाट्सएपावसो फैजोबोलायनो मार फाग्लाखा
सोर फैखो र' होमबालाय आंना इउटुबाव होनाया माबायावसो फैयोलायनो थिफ्रि मा जाखो र' आंना दिनै आंनावनो थादो दे आंना नेट गैयाबा मा जाबाव थांगोन नोंनाव मानि आंनाव थानाय मा इसराम मा नायबाय दं नों नै आंनाव माबायाव कमेन्टस फैदों मालायनिया इउटुबाव फैबा आंना वाट्सएपावसो फैयो भिडिअ होनाय माखा आं दुखु जादोंलै मिथिखौ मोनैनि नै जोंहा बेनोसो नांगौमोननो केब'दनो मा ओंख्रि संगोन नों थिफ्रि जोंहा ओंख्रिया माबासो मा होनो मेगन मानबाय दंहाय मामोन भिन्दि आलु मैथा बांगाल भाजा ओंखाम जानोसै र' दसे दे जाखाना फै हले जाखाना फै दै गुमैया र' बाहेरायाव दङ दासो थांदोयो नै गोजौनिफ्राय मा जेबो बुङा हरगोन ना हरा आं सोंनो रोंगौखाय र' खम जाला बेजोंबो थाथिराबो लाइफआवबो थानो बानासो होनथारदो इदि आं मायाव चार्ज होबावगोन दे दा साया फैबाय दे जोंहा आब'आ मा ओंख्रि खस्थ' जादों दै आं कमेन्टसखौ मोजां फरायनो हायाखै दुखु मोननाङा गाज्रि मोननाङा आं मा खालामबावगोन दा फन थाबा आं हरगौमोनथ' होनदों आरो एमसनाया गावसो लाइभ होगोनलै आंनियाव थानायबा आं हरगौमोन एमसना आंनाव थानायबा आं हरगौमोन गावसो होनो बिहरदों सानाव सानसे मानि लाइभ होनानै फुङावबा फैयाखै इयो होहरा माथो इनो लाइक दान आब' सना जिउ ओंखाम जाबाय नामा निखै नायगौमोन आं मा होनदों गुमैया साया बर' इयो गाहायाव दं दै दा नुजानाय नङा इयो हामसो गाननायखाय लाजियो फन पे थानायबा एमसनाव हरगौमोननो आब'ना मा ओंख्रि जाखो जाथ'वाखैनो आङो साया दासो मा होनो भिन्दि आलु मैथा बांगाल आरोना जोंहाना नोंसानालाय सना मा खालामदों नों होनदों एफा थाबाबो मा खालामदों नै जनानै दङ पिपि नार्जारि आदा फैबाय जोंहा आंसो बांसिन थायो माथो नोंनि थेफ्रि आइयै एमसना दानबाय आब' गुमैयाव थांबाय इसमेसा आब' गोजौआव थांबाय इसमेसा फरायखांबाय खोमा आङो फरायखांबायना साया सना जोंहा जाथ'वाखै होनदों थांसै आं मालाथो थाथिरा नोंलाय मा ओंख्रि जाखो सना होनदों थांबाय आं नोंखो र' आंनि मेगन थाइनै मार्बल बायदिया नुगोन कमेन्टसबो एसे गोलाव हरा मालाबाबो बियो माथो थांजोब्बाय नामा
आब' मा ओंख्रि संखो ओंख्रिया माबा साया भिन्दि आलु ओमफ्राय मैथा बांगाल भाजा नोंसालाय आं दङ दे माखासेयाथ' थांखाबायानो बे मनसियाथ' थाथेरखाया मिथिखागौ आं साया आगै अबेनिमोनलाय हाय आब' हेल' आगै सुदिना फैबाय जोंहा गोजोन मोनाबिलिनि आगै सुजिना थेंकिउ मा खालामदों र' सायानो आं रेन्सनानि दा थांबाथाय खोन्थालांबानो जाबाय नोंनो एखे कमेन्टसा स' जायाखै आरो ना मा होनदों अ जों जिंखा आलु जोंहा जिंखाजों आलु मैदुफुल बाक्सानि गामि जफा अ बाक्सानि होनदोंमोन ना औ आंबो बाक्सानि थांबाय आं गाबख्रावबाय दं बेहाय आंहा एमबि गैया मा होनदों र' आंहा एमबि गैया पापानिफ्रायसो हसपट लादों आं आब' थेंकिउ हसपट लानानै फैनायनि थाखाय आगै सुदिना दसे समबाबो नुजाफैनायनि थाखाय मा ओंख्रि संखो आगै मनिसा बर' होनदों बिदिनो मानसियानो एखे खोसौ मोसौ जायगा थाइसेयावनो थानो सुखुवा फिलौ गोनांसो मानसियानो फिलौ गोनां बे मनिसानाव फिलौ दङ फिथा फिलौ साहा लोंबाय नामा आब' दिनै लोङासै आं आगै सुथि लोंथ'वाखै लोंनांगोन दा र' आंना मानोबा सिथुब जाबाय थाग्रा जादों एखे बोख'नोनो हायाखै खोमा माबायानो मबाइलानो दाम खमनि नालाय साया आंजों लोगो जादो दे होनदों साया दे लोगो जादो साया नोंनो रेन्स होना होदों आगै सुज्रानोबो होना होनि र' आगै सुज्रानोबो होना होबाय खुसिया आयै मासे गोथाव आगै मोननाय ना बायनाय दै बानायाव मोनदों नामा खुसियाखौलाय लाइक दोन बेटारि गैया आंना आयै नै जोंहा कमेन्टस गोलाव हरग्रायासो दिनै चार्ज गैलानो मा होनबावनांगौ जाखो आङो जेबो लाङो दद आदा अबन बा मालाय सुरजिना होनदों आरो सुरजिना अके थांगासिनो नोंनाव फुल भिडिअ नायना खालामगोन टेनसन खालामनाङा नोंबो खालामदो गाबोन फुल भिडिअ नायना अके होनदों आरो आंहा साहा लोंनानै सालायानो सा लोंबाथाय आंनाबो सालाया खामख्लाथारखायो आरो बे मोनसे बेनि थाखायनो बिराद बायो आं ओमफ्राय नै दा सालायानो गाराय जानानै बिराद खस्थ'यैसो रायलायदों ओंखामखौ बिराद खस्थ'यैसो जायो आङो सालायानो बोरैबा मोनसे गाराय जाना दं आंना आलौवो दै नांबानो बा जादों सिथर मा जादों सिथर खि सिथर सना सना एम होनदों आरो साया जागोन सना बहा खारनाय होनदों आरोना साया कमेन्टस हरना दोन आं मा होनदों आं रिटार्न हरगोन होनदों आरोना खाराखै दं ओमफ्राय केबद' माबा एमसना नोङो जेनेबा आंनि भिडिअआव नोङो बेखौ नों बे मेसेजखौ हरनो हाया आरो एसएमएसखौ ओमफ्राय वाट्सएपावसो हरनो मोनबाय जाहैबाय नोङो खम जारला ओमफ्राय सासेयाबो बिदिनो हरबाय आरो ना खिन्थु मिन्थिदों आङो आंना इउटुबाव होनाया मालाय वाट्सएपावसो कमेन्टस फैयो इउटुबाव फैया कारेन्टनो थांलाय फैलायसो आयै आदा नोंसो कमेन्टस गोलाव हरोमोन नों गैयाबा आं मा जाबावनांगौ दा हाय हेल' आदा देबि फैबाय जोंहा गुड इभिनिं आदा देबि लाइक देन थेंक इउ लाइक होनायनि थाखाय हामदों रिंकि आयु एनारा आंखौ बिदि बुंफैथारामोन सोरनि माबा लानानै बेबायदि बुंखो बेलाय सोर एरलाना हरनानै नोंनि गोसोखौ गाज्रि खालामखो एनार नोंनो आंनि सना फिथरमोन नोंनो आंखौ एसे अनोमोन एसे गोदै गोदै बुङोमोन दिनै नों आंखौ हामदों होनबाय मालाबाबोथ' नों आंखौ हामदों होनफेरामोन मा सोरनि खोथा लाना बेबायदि हामदों होनफैखो नोङो एनार आं बिराद दुखु मोनबाय आंनि बिखा बिख्लोआ गावस्राजोब्बाय आरो ना
ओंखाम जानो हाबनाय नंला आब' सालाय खामना आं साहोनो लोंनो नों औ साहा लोंनानै जुदि खामब्र'दोबा नोंनि ओंखामबा ओंख्रि गोथावबाबो थावखाया आगै सुजिना देबि खाम सापर्ट मि होनदों आदा देबि नै सुरजिनाया नोंखौ आगै सुरजिना नोङो देबिखौ सापर्ट खालामना दोन गारि सलायो बियो ओमफ्राय बेक हरदों आरो ना आगै सुरजिनाया जा थेंकिउ कमेन्टस गोलाव गोलाव हरनायनि थाखाय थेंकिउ आगै सुरजिना दे लोगो जादो आं नै बिना गोदानथार जालायबायलै सना बसुमतारिना आगै सुरजिना माने बियो बारा गोबाव लाया आरोना चेनेलखौ गोदान बानायबाय थायो ओरैबायदि सुरजिना आंनि भिडिअ कमेन्टस खालामना दोन होनदो आरोना सना एम दे फै होनदों रिंकि जिउ आंनि सना नै बेफोरबायदिसो बुंफैखायोमोन नोङो सोरनि बाथ्रा लाना हामदों होनफैनाय नोङो आंखौथ' बिदि बुंखाथारामोन नोङो आंहा दुखु मोनोहाय दा हराव आं उन्दुनाया बारा खहाबनाय नंला मेगन मोदै जासिनो आं भाबिनानै देबि जागोन दे रिटार्न हरफिन दे होनदों आरोना फैखायो बियो लाइभआव देलै दे लोगो खालामदो होनदों आंना मबाइलानो सोरनावबा आइदि दंबा आंना फिफ्टि टु जाखाबायमोन साब्रै खमायलांफिनबाय मस्थ' थाखाथारनायानो आंथ' रावजोंबो लोगो जायाखैमोन बिदि ओमफ्राय दा खमायना होफिनथारबायलै माबायदि देलै सोरबा अनोबाथाय एमसना हरफिनथारदो आंनो खमायना थाबाय आं मा खालामबावनांगौ आं खालामफिनगोन दे सुथिना होनदों खालामफिनगोन दे आदा देबिया मोजां नै जोंहा नारद मनि फैबाय मोजां मोनो होनना बियो आंखौ बुङो बिखौ बुंनाय बिनि मेथाइनि गुबै रावखौनो हाननाय बिनि आंखौ बुङो बेखौ बुंबाय दिस्टार्बलै आंनिया फरायला मबाइला स्टप जाबाय थाग्रा जादों आंजों सारिखौ फरायजोबला दे बया मोननाङा नै बर'निखौ मेगना बारा नुजोबा आंना बर'निखौ खाम अनलि इंलिस खाम सोरबा गोहो दंबा फै जोंसारजों अनलि इंलिस आं फरायजोबाहाय ओमफ्राय जिबि आंनिसो सालथे हेन्डसाम गाबनाय आंनो बै सार्च होग्राखौलायनाय ओमफ्राय जालानो ओइ आंनि भिडिअखौ सोरसो नायाखै नाय बयबो एमसनानो नांगौमोन जाहैबाय आरोना बैखौ आं दानि भिडिअ होनायखौ मनजिदा आंसो लाहानदोंमोन आंसो लानोसै लिरखो जाबाय आरो वाटसएपाव जों गामिनिया इखो मिथिखो मा मायो अ मिथिखो मनजिदा आंसो लाबोनोसैनो ओइ आंसो अमब्रिनो हिनजाव गथाय होफैनो नागिरदों नोंसो लानो नागिरलायबाय होनदों आङो जिबि आंनिसो सालथे हेन्डसाम सैलाबनाय एक्टर सालमान खान ब्र गुड मर्निं ब्र आं ओंखारथ'नोसै दे ओंखाम संदों आं बेरेमा बे बाथ्राखौ आं मानो खोनानो मोननाय जों सार बे बाथ्राखौ आं मानो खोनानो मोननाय आं बिदिबा फरायामोन नोंनि बेदि कमेन्टसखौ नाइस थेंकिउ आगैसिनाव मोजां मोनो होनना बियो आंखौ बुङो बेखौ बुंनाय बिनि मेथाइ गुबै रावखौ होनना बियो आंखौ बुङो बेखौ बुंनाय बिनि मेथाइ गुबै रावखौ होननाय बियो आंखौ बुङो आं गोलाम आं बुङो बेखौ मोजां मोनो होनना आं खाम अनलि इंलिस माथो बर'सो हरगासिनो आब' आं दिनै भिडिअ हगारदों नाय दे अके सुजिना आगै आंबो हगारदों गोदानथार दै आंना गोदानथार नाय बयबो फरायनो रोङाबा फै फरायनो रोंगौबा फै होनदों खामलाय जायो आरो मानो जाखो आं बेखौ खनना आं बे जानो हाया बाइबेला जोंखौ ओंहो माबायावसो वाटसएपाव
आं गासिबनिखौबो रिटार्न खालामना हरखायो आं नाथाय आंनिखौसो खालामा गुबुनफ्रा आंनियाबो आनजालांगासिनो मा दग बिदि जादों आं मिथिला आरोना सोरबा लोगो जादो दे आंजों नै आगै सुदिनाजों लोगो जा लाइक दा जोंहा प्रमद सार फैबाय थेंक इउ प्रमद नार्जारि आगै आंना मोननो ब्लु होखो आंना दिनै हारसिं थुयो फना बोरैबा जादों दहायबो आयौ आं गिबायसो होमबा एनार होखालाबो आं दोनखाबायबो आं सुरजिना कमेन्टस खालामना दोन आं रिटार्न खालामगोन दे होनदों आरो दे खालामना दोन दे बि दिनै साब जाबाय नाय कमेन्टस हरदों आं रिटार्न खालाम औ दे खालामगोन आं सुरजिना होनदों आरोना काम अनलि इंलिस लेंगुवेज रायखांबाय आङो दसे उनाव खालामगोन दे सुरजिना होनदों आरो देबि जागोन दे होनदों साया मा होनदों सुरजिना आं खालामबाय फुल नायना दासो आं हरबानो जाबाय दासो नों हरबानो जाबाय कमेन्टस चेक खालाम होनदों आरोना नाइस थेंक इउ निजि ग्रुप चक्लेट ना मा बेलाय वाव सुरजिना आंनिखौलाय नायखो नामा मेमफ्रा आंनिजों लोगो जालाया मा आंजों लोगो जाला नामा होनदों आदा बना क्या आदा आं नोंनिखौ नायो औ नायो जों आगै सुरजिनाया ओमफ्राय मा होनदों सुरजिना आं खालामबाय फुल नायना होनदों आरोना बेखौ बोखारखाबायबो आं दि आसु दिबि दादा आं गिनानै बोखारखाबाय आरोना खुन खनासे खायखायासे साया थेंक इउ औ नोंबो सापर्ट खालामदों बा मालायसो खि मालायसो आंनि भिडिअखौ सोर नायाखै आं मिथिखागौ अके नायनि होनदों आरोना सोर नायाखै आंनि भिडिअखौ आं मिथिजोबगौ बिसोरनाव गासिबो गुग्ला जाजोबगोन नायनांगौ हामा नायनांगौ माने बेबायदि स्टप जाबाय थायो सुरजिना अके गाबोन खालामसिगोन होनदों आरोना ओमफ्राय ओइ आं नायबाय नोंखौ नायखादों नों मिथिखादों नोंखौ ओमफ्राय भेरि नाइस ओइस एनार अननानै हरफिनदोलै आंनो माबाफोर दंबा आइदिफोर दंबा सानै नांबावगौ 50 जानो 50 जाखाथारबायमोन मानो बिदि खालामफिनना होनांगौ देनाय दुखु मोनो आङो बिदिबा दुखु मोनो आंनि गोरबो बिखायासो मिथिगौ सोर मिथिनो अखा हाबाय जोंनाव गैया दा गरमथार साया जागोन कमेन्टस हरना आं मिथिनाय नङा होनदों आरोना कमेन्टस हरना दोन नङाबा मिथियाथ' र' गिबि अननानै लोगो खालामना होदो दिबि दिबिया माबानियाव थांदो दे आगै सुदिनानियाव नों थांनोबा साया अइ आब' सना होनदों औ मा जाखो मा ओंख्रि संदों जोंहा ओंख्रिया माबासो भिन्दि आरो आलु ओमफ्राय मैथा बांगालि भाजा आरोना मैथा सौरा सुरजिना हरदों आं होनदों आरो अन खालामो सोरबा औलै जाखाथारनाय आं दासान्दि रावजोंबो लोगो जाथाराखै जाबाय थानायखायनो ओमफ्राय 52 जाना दंखाथारो 52 जाना थाखाथारनायानो बिदि जाथारनाङाना दुखु मोनोहाय आङो होनदों आं सिरि दे मानो सिरि नों सिरिबा आंबो सिरि जाफाखागोन ना आं सोरखौ फरायनानै सोरखौ दावराव जानो आं सिरिदे होनदों आब' आं खुसिया जायो ना जाया आंखि खुसिया जायो आंनि बेनो फेभरेट आंनि खुसिया आयौ खुसिया मोनजादोंबा आंनो जेबो नांला आगै सुरजिना मा बुंबावनो आरोना नों मानो एदावना दोनहरखो आंखौ आं खुसिया जानो मोजां मोनो बा मालाय आब' बारायबाय बा मालाय आब' मायो बारायखो साया आंनि दिनै भिडिअ हगारदों बयबो नायलायनांगौ जों बिदि सापर्टल' खालामलायनानै जेबो खामानि जाया लोगोफोर
सापर्टबो खालामदोबा जोङो भिडिअखौबो नायलायनांगोन भिउस खालामनांगोन बयबो सजिना खालामबाय दे होनदों आरो अखा हाबाय जोंनियाव खोनाला नों खोनायाबाबो कमेन्टसल' हरला बाया दा आं सिरि दै है नों सिरिबा आं बिराद दुखु मोनगोन जिरायना अखा जि अखा दा नायगोन आं होनदों आरो अके दा नायगोन आं जिरायना अके दा नायगोन आं दिबि थेंकिउ होनदों जा सुजिना जाया आं नोंजों लोगो दंखायो आंखौबोसो नों खालामाखै औ दा चेक खालामना नायनाय नों साया समाव बावफ्लाङोबो ना लोगो बेक हरफिनो नायनाय आं जाबाय थायो आब' बुंनाला आरो आं नायबाय दे आं नायबाय दे होनदों सुरजिना नायबायनो नै निमाहा हो आं हानाय नङा मानो देबि अ देबि होनदों मा जादों नोङो ना खिनाय जादों थेंकिउ आगै सुजिना नारदफोरासो सिरि थायोलै खोनादों जोंसा नारदफोरासो सिरि थायो कमेन्टसरा मिथिबाय सिरि दै आं जेबो बुंला आरोना आं दिनै जेबो बुंला आं दिनै हिन्दी इंलिस जेबो बुंथ'ला जागोन ना दा नैसा र' दसे उनाव फैफिनगोन दे नानि दे बेस्थ' थायो बेबो नोंसो नोंनो नारदआ ओंखायनो सिरिल' थानो नागिरो आयु साला आंना बोरैबा रायलायबा बोरैबा जायोलै सालाया गाज्रि जाना दं आंना सालाया गाराय जाना दं आरोना जि खस्थ'यैसो रायलायदों आं माने बोरैबा रायलायबा बोरैबाफोर थांफ्लायो गाराया थेंकिउ अन दं जोंहा आदा अबननिया माबा स' जायाखै र' कमेन्टसा आं बेनो रेन्ज होना होनोसै बेसेरा कमेन्टस गोलाव गोलाव हरो बियो साया आगै मा ओंख्रि संदो होन्दोंमोन ओमफ्राय इसाना सुरजिना लाना मार गोथाव बायनाय ना मानाय बिस मा बिसि टिभि सिसि जागोन आं सिरि दै नोंबो सिरिबा बैबो सिरिबा बोरै जानो गैला नै मानसिफ्रा ओरैनो खारखाजोबखाबाय नायनोसो बाखोना माखो आंखौलाय भिडिअफोरखौनो नायलाबाय सेयार खालामलाबायना होब्रा जोंसार नोंनिखौबो खालामगोन आं आं मानो आं बुङो ए आरो एम होनना आं बुङो एस आं बुङो नों मोनथिनो आं मानो बारनो आं नोंखौ मानो दोनो आंना नै साला बारा फरायनो हाला बाजिसे दोला लांफाबाय दं दिबि खालामबाय दासो आं होनदों औ दाखालि माबायानो खोन्थाहरखादों अखाफोरा जाया भिटामिन खम जादों ना एखे साला माखा बिदिनो बोरैबा गाराय जाजोबना फिसा फिसा आरोना गिदिरबो नङा आयै नै आगै सबिता फैबाय जोंनाव लामायाव जोंसार सायदों जोंसार आं मिथिखाया दै सिरदा नांगौबा आगै सबिताया मारैबा नांथानांगौबा आं मिथिखाया हगार लामाया आगै सबितानो हगार आं मिथिखाया सबिता नै इदि स्टप जाबाय थायो
हगार हगार लामाया आगै जोंसार नङाबा सौग्रावगोनबो होनदों आरोना आगै हगार बोरैबा सौग्रावना मालाय जोंसारा लांगाब गेलेबायलायनो आंबो मिथिखाया थेंकिउ आदा अबन मा ओंख्रि संनानै मा ओंख्रि जानानै फैखो आगै सबिता आं भिडिअ गोदानथार होदोंमोन आगै सबिता नायदोंना नायाखै नाय दे नायलै नाय ओमफ्राय आब' सना आं ओंखारथ'नि ओंखाम जानोसै जोंहा दा फैफिनगोन आं बाय दा फैफिनथार दे आगैसाया फैफिनगोन ना फैफिना फाइनाल खोथा बुंनानै था नङाबा जोङो जाय मानसिखौ फैफिनगोन होनदों बेखौ माने एथासिमबाबो नेनाय जायो आरोना साया मैयाबो अमितआ जोंखौ दा बिदिनो माबागोन फैफिनगोन र' होननानै माबाबाय जों बेसे गोबाव नेदों सबिताजों आंजों रावबो गैयाबाबो फाइनाल खोथाखौ बुंनानै थाङ आरोना साया फैफिनथार दे मा बेलाय फेसा जाना थानोसै आगै जोंसार सना जादों औ आब' सना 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 सनालै सना सना नेट स्ल' जाबाय आंना दे स्ल' जाबाबो उल्थां बाल्थां फिदिंलाबायनानै कमेन्टस हरबाय था जेबो नङा आं दा नायगोन उन्दुबा आब' सना रिंकि मा ओंख्रि आयै सना ओंख्रिया जोंहा भिन्दि आलुसो ओमफ्राय मैथा बांगालि भाजा आरोना सेयार खालामना होदे आगै सबिता अननानै स्टेटासफोराव होलाबायना हो जायखि आंनि माबार बेब्रे बाब्रा भिउसफोर फैनानै माबार जालाबायथोंसै दिबि फैबाय जोंहा लाइक थेंकिउ दिबि अफिसियेल फैबाय जोंहा इसोर भगबानानो फैबाय एसे नायफिनहरदो दिबि एसे बोर हरदो आंखौ मा ओंख्रि जाखो जाथ'वाखैनो ओंख्रिखौ आं दासो एसे सिगाङाव खोन्थाखांबाय खोनादों ना नायलाव आब' अके फैगोन आं दे फैथार दै फैथार नेखाथारबाय औ जागोन नाब्ले ओमफ्राय अलबाय दे आंहा दासो दे जेबो नङा देबि मा ओंख्रि संना मा ओंख्रि जाना फैखो जाखांबाय ना लोंखांबाय खोन्थाहरदो दे गैया नै गैथारा आंखौबो बुरिबाय नालाय मानसिफोरा बारा थाबांला आरोना आयै मा खांखमा गुसेंग्रा ना मा जाखो बेलाय मारै बिदि थाखो नों आगै जोंसार होनदों आरोना मिथिया माबोरै असाइस बेबायदि फेसा बायदि थानो हाखो नारदफोरासो फेसा बायदि जाना थानो हायो दाबो जायाखै नामा दानो जाथ'वा दासो 8था जादों 8था जादों आरोना दासो खमैबो 10थायावसो संगोन कंग्रेसुलेसन हाय गुड इभिनिं से अल फ्रेन्ड हु है ब्र आई एम मैथा ना आयै मासि गोथाव मैथा ना न'आव थांबासो मैथा ना मोनजासिगोन मैथाखौनो मोजाङैबो मोनजाया थेंकिउ आदा बन थेंकिउ स' माच आदा बन आंना 50 जाथारनांगौमोनलै 50 जाबाथाय गोसोखौ मोजां मोनगौमोन आङो देबि नोङो ओरैखिजायनि ना माबाखैजायनि सनितपुरनि खिजायनि ना देबि मानसिखौ नायनानै सिनायथारदां सनितपुर खैजायनिथार माया 50 जानो 52 माबा आंना साबसक्राइबारा 52 जाना दंमोनलै देबि 52आ दा माबा जाना दं 4 जाना दं बिनि अखान्थि जादों माने आं रावजोंबो लोगोबो जायाखै आरो ना गोदोनि जाखाना थानायानो आनजालांदो हारसिंनो आं जाखांबाय आब' सना रिंखि होनदों मा ओंख्रि जाना फैखो आगै सबिता नोंस्राथ' दाउ जाखायो बेदर अमा जाखायो मिथिखागौ अमितालाय दिनै माथो दाबो फैया दहाय फैदोंमोन ना मादोंमोन फैयाखैलै दिनैयो फार्स्टआवनो फैदोंमोन खोमायो अमितआ फार्स्टआवनो फैदोंमोन खोमा एसे नुनाय बायदि मोनदों र' आं ओइनै फैमारदोंमोन अमितआ थांबाय फैफिनगोननि र' आब' आं दा दसे थाना फैफिनगोन होनदों फैगोननिया अमा भाजा दालि जहल आब' सना नैलायथो नङालायनो नोंगौ सिमेन्ट सापरिनि सिमेन्ट सापरि माबा सनितपुराव जोंहा आलासि दं
ओमफ्राय गोदान दंब्ला लोगो जादो आंजोंबो होनदों आरो दिबिया लोगो दंना गैयाबा आंजों I am sorry I am so sorry that you comments watching me for supporting you have फरायखांबाय आङो डार्लिं लास्टाव फंबाय डार्लिं स' मिस फंबाय दार्लिं ए होनदों औ थांबाथाय लोगो हमहैगोन दे दिबि आलासि जाहैगोन नोंसानाव बै सिमेन्ट दैमायाव सिमेन्ट दैमाया नोंसिनि खाथि जायोना दिबि सिमेन्ट दैमाखौ नायनो लुगैदों मनिसा फै नामा फैनानै थांखांबाय दाउलेबा बे आंनि जिउआ जेथो गोनां बे आंनि जिउआ होननाया दिबि आब' मा ओंख्रि जाखो होनदों दे सनाफोर होनदों गैया नै मानसिफ्रानो माथो स्रि स्राय आइ दाहायो जाखांजुबना फैगोन र' दा आरो जाफुनाय टाइम जादों नालाय माथो बुंनो आरोना नै मोनसेया बेलेगावसो दंहैयो आं दासो नायना फैबाय दुखु जानो नाङा आगै जोंसार होनदों कमेन्टस मोनथाम मोनब्रैल' होना थांदो इयो आंनाव दिनै गैया नेट गैयालायनो नेट पेक गैयालायनो बेनो गिदिंहैलागासिनोसो रायखांनाय लोगो लोगो संगाले मोनफैदों रागा जादों आं माबायदि मानसि बेबो सासे नारदखौनो दोननांसिगोन आं बेखौबो मैथा ना सबिता होनदों आं दुखु जायाखै आब' ओइ जोंस्रा गाबोन फैगोन सना मोनथाम मोनब्रै होबावो आरो माखौ अहाय मा जादों अहाय दावलायाव आं रागा जादोंनो आयै साइद जाखा देबि सौखा जागोन मनिसाजों बोरैबा नायबा मानसिखौ हले खम्फु गोरों नुखाथारो मनिसाखौ खाम नाब्लाया अनलि इंलिस नाब्लाया अबाव दंहैयोथाय र' लेंगुवेज र' होख्लायखागोन इयो जा अखा हादों आब' सना रिंखि दै बाना जादों टाउनाव औ बेखिजाय जाखाथारो आइ एम सिरि थायो कमेन्टस बिदि नङा आब' सना सुलि आं हेल' नै फैबाय ए नै होख्लायबायलै एम्बु फेन्दा बायदि बडिखौ लानानै WW गेलेनो नागिरदों होख्लायदो एबार मनिसा आंखौ रोंखागौनो दे सोर सोर रोंगौ बाहायदो आरोना लाइक दान थेंकिउ नैलाय एन मोसारियानोबा मालाय एम्बु बायदि माबाखौ बडिखौ खोन्थाहरबाय एम्बु फेन्दा बायदि बडिखौ गुड नाइट बाजै गायदे आयु दानो रुपसिं दानो गुड नाइट जायाहाय बे मा ओंख्रि जाना फैखो रुपसिं औ थांगोन आं मानिया आं थांगोन थ' आं मानिया इस फै हायोबा सोरबा देबि आं खान्थाल बेगर जिरबाय दं खान्थाल बेगर जिरनाया बोरै कमेन्टस लिरदो नोङो ओमफ्राय मैगं आखुग्रा ओंखारदोंनोलै हा अबाव अहाय आदा अहाय होख्लाय मनिसा मेगन एग्ल'ग्रा मोनदोंनो फैदोंनो सोरबा गोथाव ओंख्रिया आब' देबि होनदों आरो थांसै आं नै जाफैलायबाय बे खुजाथ्रा ओमफ्राय जोंस्रा माथो बिदि हरलाबाय थाखो आं नायनो बाबाय दे हरनांला ए मोनसा होनदों आरो माथो होनो दालाय बाजै माथो होनो दालाय बाजै गयफोर जानो हागोन जिरायथ'दों ओंखामफोर जाबोदोंबा आंनि भिडिअ होनायखौ नायदोंना नायाखै दिबि आरो रुपसिं सबिता मनिसा एम सना ओमफ्राय सोर सोर दं बेहाय आदा अबनाथ' नायबाय एन मोसाहारिया नायाखै दै आंनि आन्दाज नायनाय सार्सआव आब' नेहा आखि होनदों आरो कट नेहा
आंजों हायो नों थिफ्रि आंथ' हाखाया र' नोंहा मालायथ' खुम्फु गोरांखा दाबो थांसै नामा मोनसो आब' होनदों आरोना हायाहाय बेजों मालाय खुम्फु गोरों मानसि सौला सौसि ओंखारलाङो आंथ' लाखिनो हाया फुङावलाय माथो गुड मरनिं होनो दा मोनाबाय नालाय गुड नाइट बाय आरो जाबाय आरो औ जाबाय दे नायबाय बैनाय फुलनो नाइट कमेन्टस हरजायाखै सेन्टेन्ससो नायनो हादों बिदिसो जादों आरो आदा बन थेंकिउ आब' नेहा अके सबिता मा ओंख्रि जाखो होनदों आं हरगोन सोरनोबा मेगन नांगौ फाननो हागोन नङा होमबा ससमा गोसोम गानबाय थाबानो जाबाय आरो आब' सबि दाउदै गोमो आइयै ओं थांनोसै सबिता आं रागा जादों थिफ्रिखौ आंखौ रागा जायाबालाय सोरखौथ' जोंनो नोंलाय बे आंखौल'सो मोनगोन नोङो आंखौल'सो मोनदों नोङो बे जिउआव रागा जोंनो जागोन जोंसार सना आयौ आब' नेहा आंनि नालेंखर बिदै आं नायदो कमेन्टसल' हराखै नै नोंखौ बेलेगावसो नुखादां दाउलेब आंहा मानसिखौ अंख' गैया नामा सोर सोर दङ खम जारला नोंजोंबो जाखांबाय नामा आब' नेहा होनदों आरो आं नायनो मोनाखै सना रिंकि आयु दानो थांना नायहै गोदानथार गाबोनबाथाय एसे फुरानासो जागोन नेहा मुसाहारि एन मुसाहारि दानो थांना नाय नोङो आरो फैफिनलायबाव लोगो लोगो गोदानथार फुल नायजोब आरो ना फुल नायजोब गोदानथार गाबोनबाथाय फुराना जागोन इयो बा बहाय माबे होनलाय हा हे नै जोंहा आदा रिन्दआव फैबाय दै आदा रिन्दुआबो नायाखै आंनि गोदानथार ब्लग भिडिअखौ दानिसो होथारनायखौ नायखा गोदान जोंख्लाबलायनायावनो सना जोंसार होनदों आरो बे फाग्ला नेटजोंबो जाला आं जाला खस्थ'सो जालायबायलां हैद गोदो गराइफोरखौनो फाजा जायोमोन खोमा ओंखायनो नेटफोरानो नाङा दिनै आंना 20 थांबाय हा माथो जाखो बैसोआ नामा मनिसा बैसोआ नामा आब' आंहा ओंखाम संनो बादों जानो दे जानाङा दिनै सानसे ओमफ्राय आगै सबि थांखो ना माखो आगै सबि खरासा तुमि आहक एफाले लामा थायो हारसिं थानाय नुब्लाथाय हब्रबनानै एख्ल'यो नंगौना नङा जाखो दालाय गाबोन निउसाव होनसै खोमा आङो मानो जोंसार आगै होनदों आरो एन मुसाहारि नायखाथारदो गोदानथार ला ह ला थु सोना इउ बारों आब' नेहा संनो होनदों आरो हाय मेम हेल' आरो नार्जारि खाम आंनि लाइफआव बरायनाय थाबाय आरोना आरो नार्जारि मा ओंख्रि जाना फैखो खोन्थाहरदो आरो लाइक होदो र' दा लाइभ अफ खालामबा नायगोन आंना हरसे थागोन दिनै लाइभआ एन मुसाहारि ओंखाम संना दोन नाब्ले गुरजि अके जागोन आं जाखांबाय आगै जोंसार ओंख्रिया अमा भाजा दालि जहल सना आगै मार गोथाव सानसेबो मिरामिस जाहैया आंबो नायाखै बाजै दे नायहैग्रो ओमफ्राय फैफिन गय जाफैदो नायनानै गोदानथार आरोना एकदम गोदान देबिया दा एन नार्जारि नोंसोर दा नायखाना लायाबा गाबोन बोरायसिगोनसो हाय नानि हेल' आदा देबि फैफिनबाय जा सना खाम होनदो नै सना एन मुसाहारिजों लोगो जा दे एन मुसाहारि नों लोगो जाहैग्रो बेना नेटा स्ल'थार जादोंनो ओमफ्राय नोङो बेग मोनफिनगोन आरोना कमेन्टस खालामाबाबो आयौ होनदों आरो नि इनफ' हाय लाइक दान हेल' इनफ' मिथिखाबाय आं नोंखौ सोर इनफ' जाखांबाय नामा इनफ' आंबो जागौमोन होनदों अमित फैफिनबाय जा अमित खाम अमित ओंखाम जाखांबाय नामा थांबाय आं नोंनि थांनो आथिंखौनो खाथाबनासो दोनसिगोन आं र' खनबेसे बुंखो फैजेननायनिफ्रायनो बखिनानै थांनानै अबावबा गोमाना दासो आरो थांसि जाफैफिनलायबाय आंथ' नायखाया नोंनिखौ गुरजि नायखाया नोङो मिथिखागौ आङो बे नारद आलाय अबाव नायनो अन लाइक दोन
इनफ' मा ओंख्रि जाखो आं सिरि नै आयौ दासो 20 जादों। बाजै मनिसा 20 थांबायनो बिना दिनैयो मा ओंख्रि जानाय मैया मोनदों। मालाय मनजिया दासो 20 जादोंहाय। हाइ लाइक दान एम्ब' थेंक इउ साबदान थेंक इउ साब खालामनायनि थाखाय बे फाग्ला बिदिजों जायो मिथिया आरो लाइक दान थेंक इउ इनफ' होथारदोलै 50 खालामना होथारदो साबधान आंना 50 जाबाय बैसोआ मेम नोंना 50 आंना 60 थांबाय एन नार्जारि लाइक दान थेंक इउ साबधान थेंक इउ गथ'आ सोर जाखो गथ'आ बेयो जोंहानि आलासि जायो आरोना देबि लाइक दान नोंगौना नङा जाखोलै मेगन साइमि मोजां आंथ' न'आव थांबा ओरैबायदि आं उन्दुनाय खाथि बिसिना फार-फाराव सुलाखाजोबगोन आङो जेला सिखावा फैबाय होमबाना बियो सुवा आथिङाव हाबा आदै होनफ्लांगोन ना होमबाना आं थर मोनगोन आं बिदिसो खालामखागोन आरोना न'आव थाबा साबधान थेंक इउ सिरि सिरि लेब लेब रायलायबाय थायो नाब्ले-नाब्लेनो आयौ सौहरबायहाय गन्थंआव नांबाय थांबाय आं ओइ मनिसाखौ सोहर गथ'आ नोंखाय सानदों खोमा नोंमारगोनो वाव होनदों आरो नेहा मोसाहारि फैबाय दै नेहा लाइक दान साबदान थेंक इउ नेहा साब खालायनायनि थाखाय थेंक इउ मा ओंख्रि जानानै फैखो अमित होनदों आरोना नेहा मा ओंख्रि जानाय नोंबो लाइक दान साब मनिसा होनदों आरो मनिसाखौ नै थांबावबायसो खोमा थांबायबाथाय आन खालामफिनना हो इनफ' माबा सोरमोन सोर साब खालामदो होनदोंमोन इनफ'आ खालामदों आं बाबाय संनो होनदों आरो नेहाखौ मालायनि अनहरबायहाय आंहा मैथा भाजासो जानोसै जोंहाबो मैथा भाजासो खैथांथां संना जा आगै होनदों बादों आब' सना हिनजावफोर लादो बेबायदि थाबाय थानानै बादों माबादों होनना खोन्थाहरबाय थानाङा मेवा दाउ अनला मोन होनदों आरो आयु मानसि गोथाव आं ओंखामखौ जाला खोमा दिनैयो बिदि थाङा आगै हराव होनदों आरो बिदि थानाङा दुरबलथा जायो बिदिखायनोथ' दाखालि बिदि जादों बियो आयु मासि बुरि जाखोलै मादै मोनालाय बिदिखायनोथ' फैला लाइफआवनो मानसिफोरा बुरिद्राय नुबाय नालाय गिबायसो आं हारसिं उन्दुनो आगै सुबि नोङो आयदा मोनाखै साइदआव सुलाजोब आरोना सुलानानै होमबाना जेब्ला सिखावा फैगोन सिखावा फैबाथाय आइदै होनफ्लांगोना सुवा हाबबा सु गोलाव दोन आं बायो आब' संनो जानो हिनजाव लादो बहा मेगन बहानि ओइ बहानि बे मेगन ओख्लोग्रा अबाव दं ओइ बहाय होनलाय बे फाग्ला बिदिजों जायो आलु भाजा ना भाजा बा आलु भाजा ना भाजानो नेहालाना भाजा गोजा आरोना आयु जा गोथावखा ओंख्रिया अमित होनदों नोंस्रा मा ओंख्रि जाया होनदों आरोना इनफ' आंखौबो सापर्ट खालामदो होनदों इनफ' नोंसालाय मा ओंख्रि रिंखि जोंहा ओंख्रिया खैथांथां मैथा बांगालि भाजा ओमफ्राय लोगोसे भिन्दि आलु आरोना दिनै मंगलबार जोंहा जेबो जाया ओंखामल' जायो ओमफ्राय मिरामिस ओंख्रि जायो बेदर सेदर जेबो जाया सिब्र' जाना खिगुनासो लाबाय गामसा रोसिङा दा उन्दुनायावबोथ' होनबा जिराय गलांबाय थागोन बियो आयौ सौबायहाय आंखौ जों ओंख्रिया अमा भाजा दालि जहल अमित बिराद गोथाव बिसानाबो लोगो खालामदो आंखौबो आं नेट स्ल' नांब्ला जाहैसिगौमोन आं आदाव गुना रावखौबो नेखाया दै बिना नेटआ बिराद स्ल' जादों नेहा दे लोगो गैयाबा आनस नार्जारिजों लोगो जा थेंक इउ नंगौ नामा होनदों मानो निहायाबोथ' नायखाथारखायाखै साइसआव आंनि भिडिअखौ आरोना आंनि बे गोदानथार दिनै दानिसो होथारदोंहाय आङो ब्लगखौ बेखौ नायखादोसो नङाबाथाय गाबोन फुराना जाबा
बारा मोजां नुनाय नङा आरोना नेहा मुसाहारि दे नायखादो अनोबाथाय आरोना सोर सोर नायाखै नायखाथारदो दानो गोदानथाराव नायखा बेखौ सोरबा मोनजाखांबाय थोरसियाव सोरखौ बेखौ सोरबा मोनजाखांबाय थोरसियाव होनदों आरोना मानो उन्दुनो गिदों नों होनदों आरो नोङो नेबाय थाया मानो बोराय अमित होनदों फाग्लासो बारा जाफ्लांबाय ना होनदों मोदोमनायजोंनो बारा जाफ्लाङो आंबो आलु फाग्लानिखौ जायखि उदैया मा जायो जाथों बिदिसो आंनाथ' ओंखामखौनो ओरैबायदि खहाबो आरोना ओमफ्राय आलु फाग्ला जाबाय थाबाथाय नोङो बेलेग आलु जानो सुखुवा आंबो बिदिनो जायो दा हराव नों उन्दुनायावथ' होनबा ज्रेद ज्रेद गबाय थाखासिगोन माबाना रुपसिना खिनाय जादोंबा एन मुसाहारि ब्लगआ आंनो हाय मा होनदों सोर फैदों बुरै होनदों आरोना लामा लामा थाबाय लानो लोगो मोनगोन लामा लामा थाबायबानो मोनला बायो नामा आयु आं बिदिबा गियोहाय गारिफोरावलाय बोरै गाखोगोन होमबा एक्ल'लाबायबा गारियाव गाखोबाबो खम जारला आयु ससमा गानबाय थानांगोनलै नों मा एम्बु बायदि बोरै कमेन्टस फरायोलै मा होनदों नों मा एम्बु एम्बु बायदि खोनायो नामा आंनिखौ फरायनायखौ ए आ बिदि बायदि नामा एम्बुफोरासो बिदि फरायो बिदि नामा खम जाला बहाय नोंनि भिडिअ'आ नाब्ले बहाय जायगायाव बेहायनो दैमारियावनो नेहाया मिनिबाय र' 2 मिनिट होनदों दे नायहैथारदोलै 2 मिनिटल' नायथारनाङा जोबजासिम नाय गोदानथार मोनामजोब्बाय र' खम जारला अमितजोंबो नाब्ले माथो ना नोंहा जाखो मेगन एक्ल'ग्रा बे फाग्ला बिदिजों जायो मिथियालै गोथां गोब्राम दिनैसो मिथिथारबायहाय मेगन एख्ल'ग्राखौ मा फाग्ला बिदिजों बोरै जागोन आयु उन सिगां सिखाफोरखौनो सिबबाय थानांगोन खोमालै थाबायबानो एख्ल'योबा गुग्ला गोनां थेंकिउ एनार गुग्ला गोनां मा ओंख्रि जाखो नुदों मा फैयो आंनाव ओमफ्राय आं बुरि मानसि भिडिअ नायालै है सिख्ला मानसिनिसो आं बुरिनिखौ होआखै आरोना रुपसिं आं सिख्ला मानसिनिसो होदों नायनाय नोङो थेंकिउ ओमफ्राय इहाय रेन्ज होनांगौ नामा रेन्ज होनो दे आङो इहाय गोलाव कमेन्टस हर दे गैला थांजोबलायबाय मानसिफ्रानो बोरैबासो ज' फैयो ज' थाङो गिलु बालुनो गिलायलांबायसो आदा जिरियाबो फैथ'वाखैलै दाबो सिखाव होननायखौ बुंदों बोराय सिखाव होनबाथ' गिखायोना आंथ' ओरैबायदि गियो आयु देंखल मानि आं हारसिं थांनाया न' सिङावफोरावथ' जाखालासो गोथां बाथां मानसिफोरखौनो बागदावलाबायो आङो एनार गुग्ला गोनां थेंकिउ नेहा आं खालामबाय दे होनदों जा सनाया आयु आंना सालाया गाराय जाना दंलै बिराद बोरैबा जाखादों सोर सिख्ला बेलाय रिंकि सिख्लासो जागोन बे सिख्ला मोदाय नायनाय नोङो रुपसिंनि नायबासो मिथिगोन नायाबालाय बोरै मिथिनो आं खोन्थाजोबनो हागोन ओइ साला 50 जाबाय सोर 50 खालामना होखो आखाइ दिखांहरनाय 50 जाबाय सोर 50 खालामना होखो गुग्ला गोनाङानो खालामबाय खोमा सालाया जाला आंना जों थानायनि न'आ माबायदि बायदों नाया मानो नोङो रुपसिं जों थानाय न'आ साइदआ एखे अखा हानायजोंनो गुगाजोब्बाय आरोना बोरैबा मोनसे गिलु बालुनो
सिखाव फैदों नामा सिखाव फैदोंनो लामायाव थाबायबानो मेगन एख्ल'यैनो अमित मा खालामनांगौ दालाय ओमफ्राय थाबायबानो सिखाखौनो सिबबाय थानांगौ उन सिगां बिदिबाना नङाबालाय बोरै जानो आयौ आलौ सिब्र'ज र' आलु सिब्र' जाना दानो हामगोन सालायाव गुग्ला जानाया बाजै दै लोंबानो आलौवो ओरैनो आलौगासिनो आलौ सिब्र' मा होनदों इयो देबि नायखांबायना देबि नायखांबायना देबि नायदोंना नायाखै आंनि गोदानथार भिडिअ'खौ देग्लाय दासो खम खोनाबावदों सिमेन्ट खर' दावरा जादों राव थाग्राफ्रा बारा खबर मोनाखोमा आरो सहरफोराव जेबो खालामखाया गोथाव जायो गावसो मावो सोरबायदिया बिदि खालामदों जेनेबा र' फैथों सिखा लाना सिबबाय थानां अननो नोंनि मेगन लांनायलै नोंनि मेगन जोंफ्रा 50 जाखाबाय गिनो लागा गैयाना रुपसिं थेवब्लाबो गियो आरो पिकनिकफोराथ' जोंफोरना सोलियोना दा बहुद सोलियो हजमिफ्रा आब' देबि मा थांलाय फैलाय नों जाथारगोनलै जायगा थाइसेयाव हाबना थायाखै देबि नायबाय होनदों आरो दे सोर सिखाव फैदों नोंसोरना नङा जाखो मिथिया आंबो नै आदा उना खोन्थाहरगासिनो निउस खालामनोसिनो आरो आं ब्रेकिं निउस होनो बिदिखौ ब्रेकिं निउस मर्निंआवनो होनांगोन नों एकल' जाथारगोनलै आब' देबि जिबायदि थांलाय फैलाय खालामबाय दं इयो हारसिंनो सिमोन सापरिनिफ्राय नैबे आंनि बाक्सानि लाइफआव हारसिंनो थांलाय फैलाय खालामबाय दङ थानोबाथाय था जोंसारमोन थानायावनो बिदि थांलाय फैलाय थाबायबाय थानाङा थु आंबो गिबायसो सिखावखौ आंहाबो बिदिनो गुरब्राब बागदाव थायोलांलै आंबो बागदावसो गारो इदिखो मेगन एख्ल'ग्राखौ गिदों आं बोराय बिसि मोनसेयावसो उन्दुफिनबाय आं बोराय होनदों आरोना बिमाफोरजों थायो खाथियाव दंबा आंनि एद्रेसरलाय मेगन एख्ल'ग्राखौ होनदों आरो रुपसिंनो हरनांगोनो आरोना रुपसिंखौ हरनांगोनो एनार थेंकिउ जोंहा टि बसुमतारी फैदों हेल' आब' हाय टि बसुमतारी मा खबर गुग्ला गोनां थेंकिउ जोंहा गुग्ला गोनां माला फैनाय सिखावा मिथिया दसे फैबाय आब' थेंकिउ फैनायनि थाखाय टि बसुमतारी दे अननानै आंखौ सापर्ट खालामना होदो आरोना सापर्ट खालामनाय गैयाबा नायजोब्बाय थेंकिउ नायजोबनायनि थाखाय दिबिया हले माबासो नायनो थांदोंमोन दे भिडिअ नोंना मिस जाबाय बिदि नङा थ' मोजां दे होनदों आरोना आयौ बिदि जानो हायो जोंसार साला बिदि मेगन लांग्राफोरखौ दंफां सायाव गाजोलजों दोथाबनांगौलै आथिङाव माबायावसो आखायावसो दोग्रोनांगोन लागौ जै अखा रायजोनि जै जाथों गौतम फैफिनबाय जा थांबाय आं नै मनिसाखौ मा बुंनांगौ देनाय निउसावसो होसिगोन आं मनिसा नोंखौ गाबोन बावस्रोम थांबायनो मा ओंख्रि जानाय आब' ओंख्रिया जोंहा जाथ'वाखै आरोना ओंख्रिया माबा दासान्दि जोंहाना दिनैनि ओंख्रिया भिन्दि आलु आरो मैथा बांगालि भाजा आरोना नोंसालाय टि बसुमतारिया सोर जाथावथाव आंनिबा नोंसोरनिबा आंनिबा नङा आरोना नोंसोरनिबा आंथ' मिथिखाला जेनेबा नोंसोरनि सायाव हगारना होबाय आङो नोंसोर नागिरदो बेखौ हाय गौतम मा ओंख्रि जाखो होनदों
ए रिन्दाव फैफिनबाय नै रिन्दावा थांलाय फैलाय जाबाय दं मिथियाखै खोन्थाना होनाय आदा बुन खोन्थाना होनाय रिन्दावनो बाहेराव दा सिखारखा होमबा औ बाहेरायाव जाला माला ओंखारनाङालै आंथ' ओंखारखाया जै हाबबाय बाहेरायाव मालाबाबो हारसिं ओंखारखाया आङो आब' आं नोंजों सापर्ट दंखायो थेंक इउ सापर्ट थाखानायनि थाखाय बायद'जों माबादि एक्लग्रा बियो नायनां साला आंखौ गावनिखौ लाखि मार्बल गेलेनो हागोन रुपसि नोंथ' बिराद मार्बल गेलेयोमोन माथो मार्बल गेलेनो हागोन आरोना ओमफ्राय मा होनो इयो मा लादोंबा जेनेबा मेगन एक्ल'नो थाखाय रेन्स टेन्सफोर लायो ना मायोबा ना थेंक इउ एनार सिख्ला लाब्ला मालाय मा जानो सिप्रि सानो बिसोरो जेबो खालाम आरो रोङैनि मा होनदों सिखा लाब्ला मालाय मा जानो सिप्रि सारो आरोना सारो बिसोर जेबो खालाम आयु आदा गिबायसो आं नोंबो जाद जाद खोन्थाहरबाय थायो इसोर भगबान आं न'आव थांना मा खालामहैनांगौ जाखो दालाय र' आं दोनलांनि आब' मनिसा लामायाव गोजान नोंसा मेगन एक्लग्रा दंमोन बै लामायाव मिथियाखै इयो थांलाय फैलाय जाबाय दं गिबाय आं सिखाव होननायखौ आब' सना रिंकि दहाय सासे बर' सेंग्रा लामा लामा थाबायबाय थादों आब' सना जाम्बा बादि थाबायबाय थादों दहाय गिबायलै आं हारसिं उन्दुनो आइयौ बेबोथ' मोनसे खोथा ओइ बर'बा जेबो नङा दे बर' मानसिया जेबो नङा इयो दालाय दालि आलु भाजा जाबायबो नामा गौथम आं थांनाय हराव बिसनानिफ्राय गुरलाब बागदावना दरजाखौ जा गोसानाय आयु बिदि जादों आरोना खेवदोनखौ नायदो आं थांनाय हराव बिसनानिफ्राय गुरलाब बागदावना दरजाखौ जा नारखाहैबायलां आयु नों आंनो नेट हराखै आयै ओरैसै आं वाइफाइजोंसो खालामगासिनो दा कारेन्ट थांबा गैला आंनाबो ओमफ्राय नों मिथिगौ बेखौ आं बायोलै बांद्राय आयु लिजि जादों आरो लिजि जाथारदों नै सालायावबो गाराय जाबाय दं रिन्दाव ओमफ्राय थेवब्लाबो बिराद फरायबाय दं आरो आङो गौथम सालथे होनदों मेगनफोराबो एसे देमेज जाबाय नालाय है बाल्थिं लानासो सिगोन माथो नोंसोर लाखाया होमबा जाय थाङो बेसोर गाबोन निउसाव मा होनदों जाय थाङो बेसोरल' गाबोन निउसाव होगोन मानि नङा दे होनदों आरो धनमनि ब्रह्म फैदो जोंहा हाय आबै हेलौ जोंहा बिनानावआ दिनै फैदोलै धनमनि ओंखाम जाखांबाय नामा होननानै सना माइ गायबाय नोंसा धनमनि आकाशमानि डिब्रुगर मा बेलाय मनिसाया अननो मा कमेन्टसबो हरथारा माबो हरथारा थांनोल' ख्लाब बोरै मेगन एखग्रा फैदोनो आं मिथिया मनिसा नोंखौ आं मिथिथारा दै आंथ' गिबायसो आं उन्दुग्रा खोरखिजों आवसो उन्दुयो आं दा रुम मोनसेयावसो उन्दुहैबाय आं अमित गिनानै आइयौ खोरखिबाथ' नोंखौ मनिसा उन्दुथोसै आं रावखौबो नुवाखै आइ नों थांनो होनबाय थानायखाय आङो बोखारना दोनदों बोखारदो होनदों दे सोरबा लोगो मोनबा आंनाव थिनहरलै सिखावखौ होनदों आरो दे हनैलै रिंकि
खारदो आयौ नै आयौ थ' थैथारगोनलै आब' मनिसा नों होनद्रोनो बे मनिसाया कमफु गोरोंनो ओंखायनो गियाखै ओंखाम जानि आं र' थिफ्रि दाबा ब्लु होनाय लोगो लोगो ओंखाम जानि र'आनो जाफैलायबाय बेखौनो गियो नामा न' सिङावनो थाबाय था ओंखारनाङा न' सिंनिफ्राय जानला मोनला ओंखारनाङा आरोना अबावबा दरखंफोराव दरजाफोराव थानानै मालाय माबाखौनो स्प्रेखौनो फ्रिस सारनानै होबायलायनो मेगन एख्ल'ग्राया मेगन एख्ल'ग्रा फैदों आं बोरै थागोन न'आव थाङाबानो जाबाय आरो सिमफ्रि सारोनोलै जेबो खालामनो हाया ओमफ्राय अबेयाव नुजेनदों आदा अबन जेनेबा दे आंनो खोन्थाथारदो नुजेननायफोरखौ खोन्थाहरथार र'नो मोनथिया मानो र' मा सिखावनि बाथ्रा बे गामिनि मिन्थियालै सिखाव दाबायदियाव जायोलै बे माइ गायनाय समाव अखा हानाय समाव जानाय खोनायो आंहा उन्दुनाय सिगां बानदग्रा जादों दै खिन्थु मा जाखो जोंसार बिदिसो जादों नोङो होमबा खिथु सुनायनि दैजों मंगलबार सुनिबाराव दै सान्थि सारग्रा जा जायोलै बिदि मारैबा गलाब गलाब बादावो आंबो ओमफ्राय सुनिबार मंगलबाराव नोङो खिथु सुनाय दैजों खिथु सुखोनदा दैजों दै सान्थि सारबानो जाबाय आरो ना ब्लु बोखारदो दे बोखारदोंमोन आङो बोखारबाय गिबायलै आं हारसिं उन्दुनो हाला बिमाजोंसो उन्दुहैनोसै आब' सना दे बिमाफोरजों था आमाय थुखुलु आ गोरलै गोरलै रोदोमफिनबाय खोमा नोंनि आमाय थुख्लुआ आंखौबो हगारबैखौ मोननैनि आं गाबदों बैखौ आरोना दहायनि गोदानथार होनायखौ खम जाला दे दाबो लादो उन्दुबाय नामा अमित दोनदों आरोना जिरायना दङ नोंलाय मा खालामदों होनदों आरोना गुड नाइट बा आब' बुरबुलिया ओरैबायदि दुगिखा दा बायदियाव ओरैबायदि दुगि बुंनोनो नाङा आरोना बस्थासेसो दं बेनाव दुगिया मारै जागोन जाखो होनदों मारै जागोन जाखो होनदों देबि आं दा हरगोन दे देबिया थांबायबो खोमा बुरबुलि होनदों आरोना आं दहायसो नुबोदों नाब्ले मोनासो नुबोदोंमोन गोदोनि बुरबुलि बाजै नों सोरमोनलायो सोंनाय सानिया ब्रह्म बायदि जालायदों थेंकिउ सानिया ब्रह्म आंजों लोगो गैयाबा लोगो जादो दे ओमफ्राय सोरजों लोगो गैया लोगो जादो सापर्ट लालायलायदो हेल' सना आदारा हाय मा ओंख्रि जाखो सनिया उसुं खुरना लांगोननो बाजै इसुंखौथ' एरखुखायो मिथिखागौ आङो सिंगि जावलायनाया जोंनि खाथियाव जाखांबाय सिंगि जावनायाबो बेबो मा खाथिनियासो जावबावो आरो बिराद अखा हानायाव थांनाय बोसोराव जादों बियो बे घटनाया आरोना बिराद अखा हानायाव उन्दुनानै दं अमित बिमाजोंसो उन्दुहैनोसै आं दसे थानानै आब' बुरबुलि मोननियावथ' जाखाथारदों ए घटनाया आं मिथिखागौ मा हिन्जावनि नामा नेम लाना बायखो सना बिना आब' बुलि बिना गोदानसो जाखायो सेनेलानो दाखालिनि एम सनाया गैला ओमफ्राय केब'दआ गैला ओमफ्राय नै सना बसुमतारी जालायबाय आरोना गोदान लायो आं थांगौ बुरबुलि लोगो जाहैनो बेलाय खोनादोंना नोङो गोदान जाना फैबाय मा ओंख्रि जाखो होमबाय आब' बुलि मा खबर दङ गेजेरावनो नोंहालाय सनिया ब्रह्म मा खबर नोंनि फिसाजो नामा अलसिया औ आंनि फिसाजो रिन्दाव देरबायानो आंना फिसाजोआ आं सो बुरबुलि नों सोरमोनलायो आयौ थु थैखाबाय बिनि अनगायै नालिनि दैखौ
जागोन दिदि बिमाजोंनो उन्दुयो नामा जाम्बि बेखौनो गियो उन्दुनो हारसिंनो होनदों आरो दे लोगो खालाम हर सना होनदों आरो आब' बुरबुलि साखन्त्र जादों मेगन एख्ल'नाय नोंसोर गामियाव जादों माथो नै आं थांनोसै होनदों आरोना जोंस्रा अबाव केबद' नङा नों सना होनदों आरो जे जेंखा नाजों ओंख्रिया अबेनिमोनलाय ओमफ्राय सनियाया अबेनिमोनलाय आं उन्दुनोसै मा सावबाय आंना नै नोंनि फिसाजो नामा अलसिया औ आंनि फिसाजो रिन्दाव आंनि फिसाजो बियो औ आब' थांनोसै मेगन एखग्रा फैदोंनो आं गिबाय आयौ आयौ गुसेंग्रा जोला फैदोलै नायदो मा फैयो आंनाव नै अखा हानानै गुसेंग्रा जोलाया बिरबोदों आरोना ओरैबायदि गुसेंग्रा जोला बुरबुलि होनदों आरोना ए जा मोजां साइसथार नुदों उन्दैया मा नाम उन्दैया माबासो मा होनो नामा अरिजिनेल नामा माबा आरोना लिजा होनो मेन नामा लिजा अननानै ओरैनो रानि होनो आरो बहा मेगन एख्ल'ग्रा ओरै थिनहरलाय नै खुम्फु होख्लायखानोसै डक्टरफोर हगारबायसो बिसोरो सरखारनिफ्राय आरो पुलिसफ्राबो जेबो खालामा ओरैनो हगारफिनोसो दस्रा देशनिफ्राय फैयो नायसो ए बिदिसो आरो जियेब नैलै गुसेंग्रा जोलाया अखा हानायजों बिरबोदों आरोना मेगन एखग्राखौ गियो आं अमित दहाय सानावबो बर' सेंग्रा जाम्बा जाना लामा थाबाय थादों गिबाय आं होनदों आरोना बर'फोराबा नङा खोमा दे बेलेग जाथिफोरासो जायोलै ओमफ्राय बिदिनो जालाबायसिनोसो फाग्लाफोरखौ ओरैनो जाम्बा आब्राफोरखौनो बुथारलाबायनायसो जासिगोन दे एबारो माने सन्देह'आव आरोना सन्देह'आवनो बुलाबायनायसो जासिगोन हमलाबायनाय माने जाम्बाफोरखौसो ओमफ्राय जायबा अरिजिनेल बेसोरखौथ' मोननाय नङा नों गिया नामा अमित होनदों आरोना लोगो जाबाय दे बुरबुलि होनदों सनाया बाजै बुरबुलि साबा बिदिसो जानांगौ औ बुरबुलि मा ओंख्रिमोन होनदों आरोना गिया आं रावखौबो होनदों सख्लाजोबगोनलाय अमितखौ गिग्रा नुखाया होनदों आरो जोंथ' गैया रुपसिं जोंनिथिं बिदि फैनो हाया जाहाथ' बियो एख गिया जेबो गिया बियो खालि टर्स गंसे सिखा गंसे मोनबानो जायो हर गेजेरावनो बेसेबा गोजानावसो लेट्रिना बेहायनो थाङो बियो ओरैबायदि बुरबुलि लोगो जादों होनदों दिबिया दे आब' बुरबुलि लोगो जादो आब' बुरबुलिया आंनि दहाय होनाय भिडिअ गोदानथारखौ नायाखैलै मिथिखादों आङो नायखाथाराखै बेथ' नायबाथाय कमेन्टस मोननै हरो दहायसो होथारदां आब' बुरबुलि गोदानथार आरोना गाबोन नायबा नों एसे फुरानाखौसो नुगोन बर'आ नङालै बर'आ नङा औ बिदिनो ओमफ्राय सन्देह'आव बुथारलाबायनायसो जासिगोन आं थांनोसै दे आंहाथ' हारसिंसोबाव सेसखा बबेबा नालि हैखोमा नांसिगोन आं हे भगबान आल्ला ग बार आकबार खम जारला लेट्रिनफोराव थाहै आं हारसिं उन्दुनो हाया बिदि रायलायबाथाय गियो आं उन्दुनो हारसिं बोराय आंथ' हारसिंसोबाव मिथिया आंथ' सबिता आंनाथ' रुमा लामा खाथिथारावसो आरोना जों थाग्राया एखे लामा मेन थाबायग्रा लामा बोरैबा मोनसे फार्स्ट थांनानै आङो हरनैबा हरथामखौ मोजाङै उन्दुनो हाया बिराद आन्दास लाना गुसेंग्रा जोला जोंना ओंख्रिया मैथा बांगाल ना ओमफ्राय खांख्राइ बाथोन बा मासे गोथाव होलाय गायदे होगासिनोयानो माथो दहायनिफ्रायनो जोंनिथिंबो
बिदिनो जादोंमोन। ओमफ्राय उदालगुरि मासबादसो मोनहैदों सनितपुर। माखौ हो एमसना माखौ? सना र' बेक खालामनोसै आं होनदों आरोना। गिनाङा आं दङ होनदों। दे हरसे थागोन आङो लाइफआव नोंसोर गियोबा रायज्लायबाय थाबानो जाबाय आरोना। गुसेंग्रा जो गैया बे जो गैया बेयाव आं बै लामायावसो नुबोदों। गुसेंग्राजोखौ थांदो बै लामायाव दङ बेयाव गैया होनदों आरोना। खम जारला बुरबुलि गाबोन हर होनदों आरोना। सोर नों गुसेंग्रा होनदों। बे गुसेंग्रायानोखा आब'। अखा हानायजों दैबाना जानानै बिरबोनाय नुवाखै नोंसोर आगै गिबाय जोंसार आगै गिबाय नामा होनदों। कमेन्टस हरना दोन बुरबुलि होनदों। दिबि थेंकिउ जोंहा दिबिया दं दं ओमफ्राय गाबोनसो नांगौ आरो नोंनो सना होनदों। आंखौनो बा नाया बुलिया नै खिखौ नायगौनो मानसिखौ नायानो। बुलि सना मा खबर होनदों आरोना। ओहो आं गियाखै आब' सबि ओंखाम संनो होनदों आरो। आं बुरबुलिसो दे। है मा एथ' मिनियोब्रा होनदों मिनिनो ओंखारोहाय आङो हाय होनदों दिबिया हेलौ आदा दिबि ओंखाम जाखांबाय नामा? बा बुरबुलि नों गुसेंग्रासो लाबाय आरो दिबिया आं नोंजों दंखायो। नोंनाव गैयाबा खालामलाहो देबि भिडिअ नायना कमेन्टस हर होनदों आरोना। अर फैबाय जोंहा बा मा सोलिदों बेहाय साखन्द्रा जादोंनो अर मिथियाखैयो गुसेंग्राखौ साया सायाखै आं सना होनदों आरोना। आंहा दंखायो बुरबुलि होनदों दा नायनानै लोगो जागोन होनदों आरोना। गुसेंग्रा आं नङा नामा गुसेंग्रा आं नङा मा होनदों आरो गुसेंग्रा जोला आब' बुरबुलियाथ' जोसोना सोरबा हौवा मानसि नोंथ' गोजानावसो अमित बोराय दा नों दंबासो गिनाय नङामोन बोराय होनदों आरोना। बोरायानो गैयाबा दा साख्रियावसो दंहैयो। आंबा गुसेंग्राजो मोननो रोङाखै दाबो होनदों आरोना। दे दानो सेक खालाम देबि होनदों आरोना। नोङा बिदि बर'फोरा थगाय नालाम आंना मेगन एक्ल'योनो माथो आंनाथ' मेगना गाज्रिखा लांबानो सोलायनाय नङा बे बेखारसो सोलिनाय नंखाया आरोना। जागासिनो दं आरोना जोंहा दिबिया होमबा बिमाजों उन्दुदो गिदोंबा होनदों आरोना। आयु आब' रिंकि सना गिथावनाथार माथो औ गिथावनाथार। सिख्लाया सेंग्रानि मडेल लाना जोंनि खाथिनि सासे सिख्लाखौ लाइफ खालामना गुबुनाव लांखारनो नागिरदोंमोन। उदालगुरियावसो मोनहैदों बिदिसो जादों आरोना निउसआ। दंखायो आं नायबाय थाखायो नोंनि भिडिअ'खौ होनदों आरोना। बुरबुलि होनदों नै जोंहा आन्स नार्जारिया गुसेंग्रा जोलाया मिनिबाय आं बिमाजों दंसे थानानै उन्दुगोन आं अमित होनदों आरोना। बेयाव खुसेंग्राजो गैयालै बै लामायाव दङ आं नुबोथारदों बा दासो थांदों माथो गल' गल' नायबाय थायो थै नों गैयालै नों ओइ आन्स नार्जारि गाबोन आंनि लाइफआव फैखा नङाबा नै सख्लबाय खैथायाव अहाय आब' बुरबुलि खारदोलै हनै गोलै
बायलां सना बसुमतारी जाद आं थांदो उन्दुना थादो बिमाजों होनदो आरो दा अ दे होनदों आरो अरबाया मा होनदों आंनि दुहाव देहा सोलेरा दिनै रंजाखांदों नोंनि अननायाव दिनै होनदों आरोना अरफाया मा ओंख्रि जाबोखो अराखै बुरबुलि सना जिउ होनदों आरोना टिभि नायदों बिमाया जोंना होनदों आरो दसे थानानै उन्दुगोन बोराय होनदों बैनाय थाल लाखा अयथासार सम सफैबाय एसे थाल लाखादोसो नङाबा जम राजा फैगासिनोनो सेसखा खैथायाव उन्दुगोन नों होनदों आरो दानो उन्दुबाय एथासिमसो थागोन दिनैयो सा घन्टा जादों नालाय माबाया टिभिया थांबाय नामा स्रिं स्रिं नोंनि आथिंनि गांग्रिं गाबनायनि सोदोबजों नों आंनि दुंहाव गोसो दिनै रंजाखांदों है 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 लागाव आखाइ खमना हो जोंहा नै जा अरफाया मोसादों आरोना बुलिया आंनि भिडिअ' नायग्रो अब्लासो थांगोन आं भिडिअ' नायदो रिटार्न हरफिनगोन बिबो गाबोनो आय' मिथि निल' भिडिअ' नुबाय थाबायलां नायदो नोंनो नांगौमोनबा 9:30 उन्दुगोन बोराय होनदों खैथा जाखो दा जेबानो जायाखै 9:30सिम थागोन होनबा अरभाय आं खालामबाय दे होनदों आरो उफाय गैया गुमै खारबा मालाय बहाथो गनो गिना थाब मालाय मा जानो अरभायाथ' आंनि गोदानथार भिडिअखौ नायखायाखै आं मिथिखागौ अरभायाखै दे नायना होदो गाबोनबाथाय एसे फुरानासो जागोन दा गोदानथाराव नायदो दानिसो होदों आङो नायना होदो अरभायाखै अननानै ओमफ्राय लाइभआव फैफिन आरोना 10थासिम थादो दे अके थागोन बयबो था नोंसोर थाबा आंबो थागोन मा ओंख्रि जाखो अरभाय खाम अनलि इंलिस नामानो आगैसुरजिना खाम होनदों नै जा आगैसुरजिनाया जाखांबाय नामा आगैसुरजिना नोंखौ बावनासो दंमोन आं सना कमेन्टस फैयाखै होनदों आरोना फैलायबाय आब' नोंना बिनानावा फैयाबा बिब'नि लाइफआव बिब'फोरनियावथ' फैनांगौ रिंकि बैसाग सिमाङाव हाबना था सिखाव फैबा सिखावफोरा बैसां सिङावसो हाबग्रोयो खोमा आंथ' बैसां सिङावसो नागिरथारो उन्दुनो हाबा आलु दं बास मैगं सर' मास मा होनो आलु दगे बास मांस र' मास र' मास नामा थेंक इउ आगै सुरजिना गौतम बर' फैदो जा हेलौ जै अखा रायजोनि जै नै बियो गौतमानो दै सापर्ट खालामना हो गौतम बिजोंसो आंनाव माबा गैयाबाथाय नाइस थेंक इउ आगै सुरजिना अके जायो आं बेनि बारा थानो हाया मेगन एक्लग्राखौ गियो आं बोराय होनदों आरोना एक्लग्रा रायजोनिखौ गियोनो निउ फ्रेन्ड खाम होनदों आरोना जोंहा आगै सुरजिनाया दे लोगो जा थौ बैनाय नोंजों मेगन एक्लग्राखौ नागिरहैनि थु बैनाय ध माबार ओंखार मना लाबोनो होनदों आरो बस्थाखौनो लां ओमफ्राय देबि आरो आब' बुरबुलिया थांखो ना माखो आंजों लोगो जादो दे होनदों आरो आगैसुना थेंक इउ सोर मा ओंख्रि जानाय रायजोफोर होनदों आरोना सोर मा ओंख्रि जानाय खोन्था गुसेंग्रा जोलाया मा होनदों आंथ' नायनो बागुलायबाय दिनै बे फाग्लि मिथि भिडिअखौ नाय ससमा गोसोम गाननानै नाय मेगन पावारफोरा जाहाथे जेबो दाजाथों आरोना सोरबा लोगो जादो दे होनदों आयौ ओंख्रिया गोथाव माथो अरफाय होनदों नायनाय समाव सिजोन बाय सिजोन नायनांगौ आरोना बेफोर सिजोना थांबा जोङो नुनो मोननाय जाया सोरमोन बियो गुसेंग्रा जोला नाय
दे जागोन होनदों आरो अमितआ आगै सुजिना थेंकिउ कमेन्टस गोलाव गोलाव होनायनि थाखाय मा बार ओंखारदो सिखाव नागिरहैनो थु थु माबार मना लाखादो माबार ओंखारसै थै जायालै बैनाय नोंजोंबो दा खर'सो एख्ल'ग्रा फाफिया सनिया खम जाला थेंकिउ आगै सुजिना नोंलाय खयथासिम थागोन होनदों आरोना आंथ' दिनै बिराद गोबाव उन्दुखादों सुजिना खान्थाल फिथाइया बिफाङाव थोबरिल' दंना होनदों आरो थोबरिल' दंना होनदों खाम सोर मा ओंख्रि जाना फै रायजोफोर होनदों मिथिया खोन्थाहरदो आंबो खालामबाय दे सना नोंलाय मा ओंख्रि जाबोखो गौथम बसुमतारी जोंहा ओंख्रिया दहाय खोन्थाखादां भिन्दि आलुसो जोंहा जेबो गैया आं गुसेंग्रा जोला नङा अ गांजेमा जोला सरि ओइ माबानिखौ नायनो बावदों आङो नै गांजेमा जोला फैदो दहाय गुसेंग्रा जोला फैदोंमोन बेबो जोखौ नागिरनो थांबाय दा ओमफ्राय गांजेमा जोला फैफिनलायबाय गांजेमा जो गैया बेयाव थगाय मेगन एख्ल'ग्राजोंसो थांफानाय नुदोंमोन आं दाथ' गैला बे सेस जाबाय बे दा गुन्द्रासो जाबाय बे गांजेमासोआ सेसखा मानोथो हगारनाय बे सना सिक्सथाल' थाइदों खान्थाला आयु सयथाल' थायदों साना जाना खान्थाल बिफाङा फांब्रै नामा दं खोमालै बारि सिङावबो दं आरोना आं जेबो माबा खालामा बेफोरखौ गांजेमा जोलासो होनदों ओइ मोखांनिखौल' जायो बिथोरनियाव थांनानै जाया गियो सुरजिना नों बहानिमोन गांजेमा आं नोंजों लोगो जादो दे गांजेमा आंजों लोगो जादो दे होनदो दे गांजेमा जों आगै सुजाजों लोगो जादो बिरलांदो थां आगै सुजिनानियाव उन्दुनानै नाय नेटखौ अमित होनदों आरोना बे आब' बुरबुलिया बिरलांबायदां बियो खोन्थालाङाबो सुरजिना आंनाव लु गैया दिया समाय किय सिन्था करियासे गांजेमा जोलायालाय एसामिस रोंगोना रोङा गांजेमायाबो एसामिस रायज्लायनो रोंलायगोन दा नेट स्ल' जायो उन्दुना नायबा औ आंनाथ' रुम सिङाव जाखाया नेटानो गांजेमा ब्लुला आं होबाय लाइक दान थेंकिउ आं नोंनिखौ सिनायाखै सुथिना होनदों आरो गुमैखौ एसे देखायलाय फन रायज्लायदों दावलेब फन रायज्लायबाय दं दंफैयोमोन इयो आंजों खाथियावनो नायबाय दंमोन कमेन्टसफोरखौ नायबाय दं आरोना बिबो आं बिमाखौ सोंनो र' दासिम टिभि नायो बिमाखौ उमिद दोनदों आरोना बिमाया खैथासिम टिभि नायगौ अब्लासिम थागोन आरोना सना नों आर्टिकेल नङा ना औ बेनो दे नों सों होनदों आरो अमितआ आंजोंबो सनाफोर रायलायनानै होनदों ओइ साखनद्रा जादोनो गिदों इसोरो गिदों दावलाया फुरा फाक्का मेगन होग्रा थांबाय बे अमित नोंनिथिं बेखायनो अमितना नेट स्ल' जाबाय बे पापि थांबासो नेट स्ल' जायोनो माथो ओरैसै आरो आंनि गांजेमाजोखौ सोरबा बाथोन देना जाबाय आयै सोर बिदि जानांगौ जाखो थेफ्रि मा जाखो मा ओंख्रि जाबोखो दावलेब सुरजिना आं आर्टिकेल नङा खोमादां होनदों आरो नाइस थेंकिउ जोंहा दासो ओंखाम जाखांदों आंहा मा ओंख्रि जाखांखो थेफ्रि होनदों सना नों सोर होनदों सोरनो आइदि नांगौ बुंहर लाय होनदों आरोना सोरनो आइदि नांगौनो नै गौथम बसुमतारिया हरगोननो आंबो फैनोसै दसे थेफ्रि दे मेव होनदों नै जोंहा मेव फैदों दै सोर मेव हेलौ मेव मा ओंख्रि जाबोखो बेनो खोमा जाखनद्राया हले आं मिथिला गौथम आंनो हर होनदों आरोना माजों जाखो मनिसा आंनोबो होनदों आरोना
आजिखालि साखन्द्रा गैला नै गैला जागासिनो आदावबोना थांखोना माखो साखन्द्रा खोन्थाना नङालै गांजेमा जोला आं होनखाबाय आं दहायसो बे मेगन एक्लग्रा जों थांफादों होनना माखौ गोब्रामबाय थाखो माबार नागिर हैदो माबार आंथ' थांफाखायालै गिखायो आं होनदों आरोना मेगन एक्लग्रासो नालाय आगै थेंकिउ के बड' आर्टिकेल एम सना सेस गोदान खान्थाल बाथोन होनै जा मोनसोला आगैमोन फैदो आंजोंबो एसे होनदों जोंहा नै एसेल'थारनो आरोना थेंकिउ आगै सुजिना जोंहा थेंकिउ मेवा मा खबर मोजां मेव नोंहालाय मा खबर मेवा सोर जाखो आसलथे सुजिना नों माथो थांबायनो होनदों आरोना ओमफ्राय बुरबुलि मोना र' आदा अनस नार्जारियाबो थांबायदां ओंखाम जादो इयो ओंखाम आंनिबा गांजेमा जोलाया सोर आसलथे ना माबा बर' कार्टुनसो खोमा गांजेमा जोलाया सोर मिथिगौ थाङाखै सना होनदों आरोना नों मानो बुजिया आंनो नोंखौनो नांगौ सना खांखारि लागावनो गौथुमथारियो नामानो एसे गोलाव अनजा थेंकिउ देन्जार गेजेरावनो दं आंनाबो होनदों आरोना नों अबेनि मेव थेंकिउ आगै सुजिना गोलाव कमेन्ट होनायनि थाखाय आदा बुना गैथ'आ लाइक दान थेंकिउ लाइक होनायनि थाखाय सुजिना मुसाहारि खावलाय फावदुर मेगन बेस्रां गन्थं जंजिर सापर होबाय दे जा साइसखा आंनिसो बिनानाव बियो गांजेमा जोला बुरबुलिखौ नागिरहैदो लांबायदोंलै अ माबाया लांबाय खोमा मेगन एख्लग्राया आदा अबनखौबो खोमा गैला फुरा मेगन एक्ल' जाबाय बेखायनो बिनि मावजि जानानै थाफैबाय सेसखा मा जारला हरनो रोंखागोनलै इयो गांजेमा थेंकिउ होनदों आरोना जोंहा आगै सुरनाया थेंकिउ आगै सुरजना गोलाव हरनायनि थाखाय लोंबा फेयो लोंबानो फेयो सोर जालायखो आं हले लाखाबाय बिनिखौ खम गोबाव थाहैदों बिनाव मिसिवनो फुरानासो दै बे रेन्जआ बेनाव गोजाम जाहैलायथारबाय आरोना लाइक दोन आब' बेनोखा बेयो गांजेमा जोलाया बर' कार्टुनानोखा थेंकिउ लाइक होनायनि थाखाय गांजेमा जोला नोंनो नामा बर' कार्टुन बारा हारसिं बेरायनाङा आगै बर' कार्टुन मेगन एख्लग्रा जादोंनो हले नोंनाथ' मेगना एसे बोरैबा जाखादो दे गखाला सुजिना मुसाहारि मेगन खेबखाबाय आं नोंखौ होनदों गांजेमा जोलायाबो मेगन खेबनो रोंलायगौ नङा होमबा गुसेंग्रा जोलायालाय ना नोंनो गुसेंग्रा जोलाया नोंनो खाथार इयो लोंबा फेयो मिनि फैदों इहाय खांग्रांलायनाय जोंसार बारा हरनाङा बिदि फुथ्लाखौ गांजेमा आयु होनदों आरोना मिनिबाय गांजेमा भाबिदों आरोना आं फेया जौ लोंबाबो दुगैबोना होबानो जायो नङालै बेबो आब' सोथो नोंसा गुमैया नोंखौनोसो होनना भाबिना लाबाय थादों ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नामा बर' कार्टुना गैया मा ओंख्रि जाखो आं गांजेमा जोलासोखा
नै बिया मालाय गांजेमा जोलासोखानो आरोना ओमफ्रायो लोंबा फेयो मानो इदि हरबाय थानाङा बारा मिखांग्रांलायनाय मिनिबाय दं इयो हेल' हेल' फैफिनबाय आं आब' सना दे फैफिननायनि थाखाय थेंकिउ अबावथो थांदोंमोनलाय नोंलाय दंबाय दंखायो बुङासं थांबाय नामा अमितआ नों कमेन्ट हराबा हयबो हरा गाबोन हरगोन आइडिखौ सोरजिना आं एसे बेस्थ'आव दं सोर इयो गौथमसो खोमा सुरजिना मुसाहारि लाभ इउ बा मालाय लाभ इउआनो जाबाय लाभ इउ अल अमित अबाव थांखो नों मानो बुजिया जागोन दे नों मानो बुजि जागोन दे होनदों लोंबानो फेयो थाबायबाय गांजेमा लोंबानो फेयो सोर आसलथे थेंकिउ आगै सुरजिना आदाव गोनां गैला दसेनो जि मिनिखाबाय जोङो गांजेमा दं गांजेमा मा ओंख्रि जानाय माबा इसा बर' खारथला मा ओंख्रि जानाय थांबाय नामा बिबारि मोनबारि दारि खम जारला र' आंहा दाउबुनखौ नागिरनि रेन्ज बोखारनो मबाइलखौ लाबोनाय खांखिला मा खांखिला गांजेमा जेबो नङा दे होनदों आरोना गांजेमा जोला हिन्जाव गोमाजानाय जि दा सेस जाबाय बे नोंना बुरिया एक्लग्राजों दाना गाबबाय था गांजेमा जोला आंथ' बुरखायखायालै गैखाया होनदों आरोना माने मेगन देख्रुबला फैदोंनो आदा अबनाबो बुलबुलियाबो लांजाखोसै ना माखोसो बोरै जालाबायजोबखो होनदों आरो मा खबर दङ गेजेराव नोंहालाय सरि दे सुरजिना मुसाहारि आं जंखायदोंसो होनदों आरो सरि दे सुरजिना मुसाहारि आं जंखायदोंसो सरि होनबाय नै जोंहा जंखायदोंसो होनदों गांजेमा जेबो नङा दे सरि होननाङा आं लाजियो होनदों आगै सुरजिनाया सरि दे सुरजिना मुसाहारिया नै बेखौनो हरजोब्बाय आरोना फारसेनिफ्राय लारि लारि गांजेमा एसां सरि बुंनाङा दे होनदों आरोना नै मा बेलाय बेखौनो हरबावबाय गांजेमाया नै आयु मा जाखो बे गांजेमाया सरिनि बिफा जाबाय मासे गरम आयु गरमनो नै आं सोरनो खम जारला आं सोर दे आंखौ अनदो एसे सरि दे सुरजिना मुसाहारि आं जंखायदोंसो जालायबाय जाबाय दे जाबाय नै बेसेबा आइखौनो हरबाय दं आसु आदा होनलायदों नाइस थेंकिउ आदा होनलायथारदोंबा आदा मारे हाइजेंसो जायो हाइजें एसामिसाव हाइजें एमसना आं उन्दुनो हाब्बाय होमबा थाला नामा नोंखौ नागिरदोंमोन सबिताया थांखोना माखो होननानै रिंकि सना फिथर आंनि आमाइ थुख्लु
माथो खारजोब्बाय रायजो आफाफ्रालाय आयु खारजोबथारबाय नै आयु बिदि खारो सोरबा रिंकि सना बिथर नोंनो आंनि आमाय थुख्लु गांजेमा जोला बिराद मोदोमखायो गांजेमा जोलाया ओरैबायदि गोथाव जाखायो उन्दुबाय नामा नों अमित होनदों आरोना आं उन्दुलांबायलै नाब्ले आं जा गोदो गोदो उन्दुलांबाय दे मानो बिदि उन्दुलांबाय आं सोर थागोन गिलु बालु मेगन एख्लग्रा फैदोनो आं बारा गोबाव थाला दसेल' आंखौ कमप्लिट खालामथारदो बे एगजामखौ आरोना दा 140 जाबाय बारा गोबाव थाला आङो दसे थाबावनानै दोनगोन बेखिनिखौ नोंसोर फिलाप खालामना होदो अननानै सबिता आरो अमित जोंसार गासिबो थाथ'दो आरोना अमिताबो थांखोना माखो अमित उन्दुना दङ ओरैनो दानो उन्दुथ'वा 10थासिम थागोन दे 10 थाबावदो नोंसोर आंखौ गालांनो नाङाब्रा रिंकि सना बिथर होनदों औ गांजेमा जोला नोंनो टेस्टि टेस्टि आं खैथासिम थागोन 10थाद्रायसिम थाला मबाइलखौ लाबोदो होनदां आं माबा हरबाय थानो मा होनदों गांजेमा दं गांजेमा दं आं बारा गोबाव थाखाया दे नोंसोर अननानै बेखिनिखौ सापर्ट खालामथार मेगन मिसिनानै अमित आरो आगै जोंसार आगैसुरना सुरजिना जालेंलायबावसो हे मा होनदों इयो कमेन्टस थाबोबाय आब' आयौ अबाव अबजिराव अहाय र' बेखौ नागिरफिनथारगोन आं गाराथ' बेखौ ओरैनो गारगोन सानदों गारा आङो नोंसो मा भाबिदों आं मा मिथिगो दा दिनै ना बेदर मोनजाया दिनै मंगलबार ओंख्रि गोथाव जानो लुगैदोंमोन जोंसारसो बे आब' हे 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 दहाय थाबाय वेस्ट बेंगल सिखाव गैला हैद गाहायाव थां आङो दा गावलायलायनायखौ खोनाजोबो फाग्ला गावलायलायनाय होथारगोन गावलायलायनाया बर' खारथुनाखै आंनि दहायसो होनाय भिडिअ गोदानथारखौ नायदोंना नायाखै नायाखैबा नायदै बिराद गोदानथार गाबोन फुरानासो जागोन इयो नायदे बर' खारथुनाखै मा ओंख्रि जाबोखो ओमफ्राय नोंनाव सोंबाय दं दहाय थांबाय जोंनाबो बिमाजों 10थासिम नायगोननो टिभिखौ आंबो ओरैनो उन्दुनानै दं ओमफ्राय आंजों थाफागोन ना थाफाया नोंसोरो आंखौ गालांजोबगोन नामा बे मेगन एख्लग्रा गोनाङाव आं गियो आं थाखानो हानाय नङा बिदि थाब कमेन्टसखौ खालामदो माबार कमेन्टस कर' गाइस नोंसोर कमेन्टस खालामाबा सोर खालामनो सोर दं आंजोंलाय दे आब' दा नायगोन नायथार दे आगै खारथन बावथारनाङा गाबोन आरो फुराना जाबा नायनो बागोन नोङो माने मा होनो बैयो माबा मोनहैनाया बियो थांगौबाथाय थालांबाय थायो आरोना ओंखायनो बे अटिपि मोनहैनायावनो लोगो नायखानांगौ जेला खेलथें मोनहैबाय माने थुनानै थद दोनदो आरोना नायनांगो हेल' अखा हादोंलै मा जाबावनांगौ नोंना खालि बिदिल' 10थासिम थायाबा फैनो बायो आं रिंकि बाजै गावसोरनो थाया ओमफ्राय आं सोरजो थाबाय थानो नोंथ' थायो र' ओमफ्राय माखासेया थाजोबा ओमफ्राय बालायलाङो मानसिफोर गैथ्राबा अखा हादों जोंनाव नोंसिनाव हायाखै नामा जोंनाव हायाखै जोंनियावबो अखा हादों फैसा फन हरदोंमोन फैनाय
फिसा फिसा हादों अखाया होनदों आरो बिमाजों थांबाय नामा नों होनदों बिमाजों थांबाय नामा नों आगै सुटिया थांखो ना माखोथाय गांजेमा दं गांजेमा दं कुन कुनासै ओमफाय बिमाजों एस डि के बड' कार्टन आगै मा ओंख्रि जाखो होनदों आरो दे आब' गुड नाइट थांसैबो नोङो सबिता दुगै अखायाव नै जोंहा खजित फैबाय खजिताबो नायाखै आंनि गोदानथार भिडिअखौ ओमफ्राय बर' कार्टुन नायदो नोंबो खजित नोंबो नाय आं 10था जाबा बिमाजों उन्दुगोन अमित होनदों आरोना मा ओंख्रि जाया नोंस्रा बाजै होनदों सोरा जोंहा होनदों अमित जोंहा माबासो जाना ओइ आलु भिन्दिसो मैथा बांगालि भाजा आब' सबि आलु खांख्रिखला एवनायसोमोन गोथाव उन्दुदो गोथाव आगै ओंख्रिया नोंसिना होनदों आरोना खजिद मा ओंख्रि जाखांखो खोन्थाहरद' मा ओंख्रि जाखो खजित खजित बसुमतारी होनना मिनिबाय आरोना जोंहा